दिनै स्पर्ट्स डे अर्जना एवार्डी श्री भगेश्वर बरुवानी जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै आसामनि खना खनला जेरावबो जे स्पर्ट्स डे हिसाबै फालिनाय जायो। दा दिनै जोंबो कटबझारा इयुथ सेल हिसाबै कटबझारनि गासै 10टा प्राइमारिफोरखौ लानानै दुलिगावनि गुवार गेलेग्रा फोथाराव फुटबल मैच बादायलायनाय बेहाय होनाय जायो। दा बेहाय जोंनि कटबझारनि गासै जे मोन 10टा जे जोंनि फुटबल टीमफोर दं दिनै बाहाय बाहागो लाफैदों। दा जोबोद मोजां जादों जे हाबाफारि बियो जे अरुणा एवार्डी श्री बरुवानी जे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे खुंनाय जे फुटबल जे बादायलायनाय बेहाय भगेश्वर बरुवाया जे 1966 मायथाइयाव जे एशियान जे गेम जादोंमोन बे गेमाव बिथाङा गोल्ड मेडेलिस्ट बिथाङा मोननो हादोंमोन। दा बिथांनि सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै बा बिथांनि जोनोम सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै आसामनि खना खनला जेरावबो बे स्पर्ट्स डे खौ फालिनाय जायो। बे बादायलायनाया ट्रफी काम प्राइज मानि दंदेरो। बेहाय जोङो जाय देरहासार जानो हागोन बे बिथांमोननो 7,000 जोङो बान्था हिसाबै हरनाय जागोन आरो जाय बिथांमोनहा बे बादायलायनायाव जेनगोन बिथांमोननो जोङो 5,000 मानि प्राइजजों लोगोसे ट्रफी हरफानाय जागोन।